खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीव बसुमतारी दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनफ्रोमबो जिल्लायाव आसामनि मोनफ्रोमबो जिल्लायाव गोख्रों सोमावसारनाय आरो बे गोख्रों सोमावसारनायखौ मानो थाखाय लादों होनना बुङोब्ला बे सोमावसारनायखौ लादों जे थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनि गेजेराव जा बिटिआर गोजोन गोरोबथा जादोंमोन बे बिटिआर गोजोन गोरोबथानि गोबां दफाफोरा दिनैसिमबो आद्रा जानानै दङ आरो बे आद्रा जानानै थानाय बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि दाबियाव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो जिल्ला बेंगिरिनि दरखं मोखाङाव गोख्रों सोमावसारनाय लागोन आरो दिनैनि बे सोमावसारनायनि गुबै एजेन्डा एबा हाबाफारियानो जाहैबाय जे बिटिआरनि सिमाखौ बांहोनाय संबिजिर 125 एमेन्डमेन्ट बिल 2019 जों दथि फारिलाइखौ सोदांनाय बिकिडब्लिउएसिआव गामि सोनाय आरो थाबैनो बिसायख'थि खुंफुंनाय कार्बि आलं आरो दिमा हासावनि बर'फोरनि एसटि हिल्स मोनथायखौ होनाय बर' बिजोंनि जेंनाखौ सुस्रांनाय आरो एफआरएएन 2006 आयेनखौ आबुङै बाहायनाय आरो मावफुंनाय आरो हाग्रा ओनसोलाव थानाय हारिफोरनो आयेननि मोनथायफोरखौ रैखाथि होनाय आरो बेफोरबायदि गासै मोनद' दाबिफोरखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो जिल्लानि जिल्ला बेंगिरि दरखङाव गोख्रों सोमावसारगोन आरो बेखौ लानानै मख'नांगोन दि दिनैनि समाव बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि दाबियाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों दाबि खालामगासिनो दं लोगोसे आथिखालनि रायजो सभानि सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो रायजो सभायाव बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायजों लोगोसे 125 एमेन्डमेन्ट बिल बेखौ थाबैनो लाबोनायनि थांखि लानानै बाथ्रा बुंगोनखौबो बे समाव मिथिना मोननाय जादों।